जरा समस्ति सार, गोबाव समनिफ्राय बे ओनसोला गोग्लैसोनानै दं। बे हाबाफारिनि गेजेरजों सारा मा फोरमायो? गोग्लैसोनानै थानायानोथ' सोमोनांथाव बाथ्रा। थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया बे ओनसोलावनो फैनानै एन्जरजों जौ लोंदों ना, गुमाजों ओंखाम जादों, बायदिसिना खालामदों, जौ जुवा गेलेफैदों, बिहावनि न'आव थानानै माइब्रा अफ्रि जाफैदों। आरो बेफोरबायदि ओनसोल गावनि बिहावनि जायगा आरो दिनै गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनिनो जायगा, बिथांमोननि बे जायगायाव जे बे ओनसोला एसेबां गोग्लैसोनाय, बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। दाना बाथ्राया जादों, दिनै पर्बतजरा हालामावहाय जोंनि बे पर्बतजरानि गासैबो जाथि जनगस्थि खौसे जानानै दिनै UPPL दोलोखौ welcome बानायदों। आरो बे मास मोनसे गेदारिं प्रग्रामाव दिनै 200-300निख्रुइबो बांसिन मानसिया BPFनिफ्राय UPPL दोलोआव जयेन जासिगोन। बे जयेन जानायनि गेजेरजों मोनसे बाथ्राया स्पस्त, खांख्राइ आरो नाथुर बे मानै बेसादा जोंनि BTRखौ थांनाय 17 बोसोराव धंस' खालामदोंमोन। नाथुर होनब्ला जोङो BPF ना, खांख्राइ होनबा जोङो BPF, खांख्राइ होनबा जोङो मुनमुन ब्रह्म, खांख्राइ होनबा जोङो हाग्रामा महिलारि, मानै खांख्राइ हारांगा होनोब्ला जों रबिराम नार्जारि आरो हाग्रामा महिलारिखौ मिथियो। गथिखे बेफोर खांख्राइ आरो नाथुर होनोबा अबर'नि राजा ना सोरमोन बियो? दिनैनि एमपिया सोर? दिनैनि एमपिया? दिनै दे नोंथांमोन। दिनैनि एमपिया सोर? एसेबां मानि देरहाय मानसिफोर। आं दे सोंदों, दिनैनि एमपिया सोर? एमपिया हा? एमपिखौबो गोसोआव गैया जोंनि मानसिफ्रा। जाय एमपिया दिनै जोंखौ बर' अना बर' मोनसे स्रिस्थि खालामनानै दिनै जोंनि जाथिफोरखौ धंस' खालामबाय, हिन्दु मुसलमान, हिन्दु ख्रिस्टियान ना बेफोरबायदि डिफारेन्स लाबोहोनानै जोंनि BTRखौ धंस' खालामदों, बर' अना बर'नि गेजेराव माने मिसआन्डारस्टेन्डिं मोनसे स्रिस्थि खालामदों। बेफोरबायदि नब' सरनियाया जे नाथुर बायदि जोंनि समाजखौ धंस' खालामबाय, बेफोरबायदि नाथुर आरो खांख्राइनिफ्राय जोङो मुक्त मोननो थाखाय जों दावहा नांदों। बे दावहाया जादों खौसेथिनि दावहा, बे दावहाया जादों जौगाथायनि दावहा, बे दावहाया जादों जोंनियाव गोदान मोनसे मिथिंगायारि बा जोंनिया मा होनो जोङो मोनसे मा होनगोन एग्रिकालसारेल रिभलुसन लाबोनायनि मोनसे दावहा, ग्रिन रिभलुसन लाबोनायनि दावहा। 100% बावहाय मुसलमान एरिया, मुसलमान डमिनेटेड एरिया, बे एरियाया मेक्सिमामलि। खिन्थु मुसलमानफोरखौ BPFआ आरो अ बर' संगठना ओरैबायदि माने मा खालामदों, मोनसे गाज्रि थासारिजों बिथांमोनखौ दैदेनदों। बे मुसलमानफोरखौ जन्थुनिख्रुइबो बांसिन मोनसे माबाजों दैदेननायनि जाहोनाव दिनै बे हालामा जौगानो हायाखै। गथिखे बे ओनसोलनि मुसलमानफोर, बे ओनसोलनि राजबंसिफोर, बे ओनसोलनि राभाफोर, बे ओनसोलनि बर'फोर, बे ओनसोलनि आदिबासिफोर गासैयै जथायै खौसे जानानै दिनै UPPL दोलोखौ MP इलेक्सनाव देरहाहोनानै जुगामि मोनसे सान्थि गायसननायनि लामा दिनै जोङो स्रिस्थि खालामनो थांगासिनो दङ। रायजो राजाखौ मा खावलायगोन? पर्बतजरानि रायजो राजाखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो, बे हालामनि रायजो राजाफ्रा बांसिनै हाग्रा ओनसोलाव दङ। नाथाय थांनाय 31 अक्ट'बर खालिनो लास्ट डेटमोन दे प्रपस रिजार्भ फरेस्टनि सिङाव थानाय जेसेबां जोंनि गामिफोर दङ, बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैबो मा होनो बै समसिमावलागै गावनि हाया जे फरेस्टआव दङ, बिनि मोनसे गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम बा फरेस्ट डिपार्टमेन्टनिसिम मा होनो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटनि थाखाय ग्राम सभानि थ्रुयैदि FRCनि गेजेरजों एप्लाइ खालामनांगौमोन, बेखौ एप्लाइ खालामाखै। खिन्थु नेक्स्ट प्रजेक्ट जों बेवहाय लाबोबावनाय जायोब्ला गाव गावनि हानि मोनथायखौ मोननो थाखाय रेभिनिउ एरियायावनो था, फरेस्ट एरियायावनो था, खामानि मावनांगौ खौसेयै। बेखौसो आं जोंनि सरखारनि जानानै नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय थाबाय। लामा दालांनि बेलायाव मा बुंगोन सार? दासिमबो गोबां लामा दालाङाथ' गैखाया, लामा दालाङाथ' गैखाया। दा मोनसे खोथाखौ पर्बतजरानि गोबां अपजिसन पार्टिनि मानसिफ्रा, सानैसो बेवहाय सांबादिकबो दङ नैबे एरियायाव, बे सांबादिकफ्रा मा होनो, प्रमद बर'आ 3 बोसोराव जेबो खालामनो हायाखै, 17 बोसोराव हाग्रामाया गावनि बिहावनि गामिखौनो जेबो खालामाखै, 3 बोसोराव जों बोरै माखौ हानो? 17 बोसोराव। बै समावहाय एनडिबिखौ फोजोबनायनि थांखिजों government of India, government of आसामा हाग्रामानो ओरैबायदि कौटि कौटि थाखा हरदोंमोन जेन जोंनि रिभलुसना जोबस्रांथों, जोंनि थामोनथायनि दावहाया जोबस्रांथों होननानै। खिन्थु बिथांमोना जाख्ल'जोबनानै हारिनि हालामनि जौगानायनि थाखाय जेबो मावाखै। बेनिख्रुइ दुखुनांथावसिन बाथ्रा साननो हाया। गथिखे दिनै जोंनि सरकारा दासो 3 बोसोरनि डिसेम्बरनि 15 थारिखआव जों 3 बोसोर जागोन। गथिखे 3 बोसोर सफैनायनि उनाव जों बोसोरनै मोनबावगोन। बे बोसोरनैसिम जों बेसेबां मावलांनो हायो मावलांबाय थागोन। जोंनि मावनाया जोबाखै, जों दा जागायजेनदोंसो। नेक्स्ट एमपि इलेक्सनाव, बिटिसि इलेक्सनाव, बिटिसि इलेक्सनाव आं मोनसे खोथाखौ बुंग्रोनि। फैगौ बिटिसि इलेक्सनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय सिखारगोन, आं दिनै इंगित होखाबाय। आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे पर्बत जरायाव इलेक्सन गेलेगोन।